खुलुमबाय दिनै गोथार बर'दिननि मुङाव आङो खृष्टान धोरोम सिबियारि गासिबो बिथांमोननिसिम आंनि गोजोननाय हामलायनायखौ आं हरनो सानदों। दिनै 25 डिसेम्बर गोथार बर'दिन। आङो आंनि गासैबो खृष्टान धोरोम सिबियारि लोगोफोरनो आंनि गोसो गोरबोजों गोथार बर'दिननि मुङाव गोसो गोरबोजों हामलायनाय हरबाय, गोजोननाय हरबाय। बेजों लोगोसे जाय बिथांमोना आंजों लोगो, जाय बिथांमोना आंखौ सिनायो, आंबो जाय बिथांमोनखौ सिनायो, बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोजों गोथार बर'दिननि मुङाव गोसो गोरबोयै गोजोन हामलायनाय हरबाय। बेजों लोगोसे आरोबाव जाय बिथांमोनहा आंखौ सिनाया आरो जाय बिथांमोनखौबो आं सिनाया, जाय बिथांमोनहाबो आंजों लोगो नङा, आंबो जाय बिथांमोनजों सिनायियाव लोगो जानो हायाखै, बिथांमोननोबो गासैबो खृष्टान धोरोम सिबियारि बिथांमोननो गोथार बर'दिननि मुङाव आङो दिनै गोसो गोरबोजों हामलायनाय हरबाय। गोजोन जाहाथे नोंथांमोना गोथार बर'दिननि मुङाव दिनैनिफ्राय आलो गोजोन बोसोरसेखौ जै मै सुखि संसारै मोजां जिउ आरो गोसो गोरबोखौ गोथारै लानानै मोजां खामानियाव बयबो दावखोनानै आगान होनो हायो। आं बेखौनो आफा फोरबुनियाव आर'ज गाबबाय। बेजों लोगोसे जाय बिथांमोना आंनि टाइम पास आइटुब चेनेलखौ आंनो साबस्क्राइब खालामनानै गोबां गोजौआव दावखोहोदों, बिथांमोननि खृष्टान धोरोमारि बिथांमोननि आंनि लोगोफोर, आंनि सिनायनाय गासिबो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों आरो खेबसेबाव आङो गोजोन हामलायनाय हरदेरबावबाय। बेजों लोगोसे गासिबो नैबे दिनै गोथार बर'दिननि मुङाव आरो बर'दिन सिबियारि बिथांमोनखौ आरोबाव आङो दिनैनिफ्राय आंनि टाइम पास आइटुब चेनेलखौ गोबांनिफ्राय गोबां साबस्क्राइब खालामनानै आंखौ जथेस्थ' मदद खालामनो आङो आरो खावलायबावबाय। नोंथांमोन गोथार बर'दिननि मुङाव आं नोंथांमोनजों दिनैनि बे टाइम पास आइटुब चेनेलजों फंनैसो नोंथांमोननो रायज्लायनानै गोथार बर'दिननि मुङाव गोजोन हामलायनाय हरनायखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। मेरि क्रिसमास, मेरि क्रिसमास, मेरि क्रिसमास।